हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ नैबे आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। आं सिगांनि भिडिअ दिन्थिदोंमोन सबाय गायनाय। नै दा सबाया जौबाय, जौहांबाय आरो नोंसोरलाय गायनांगौ दंबावो ओरैजाय। सम मोनाखैमोन, दिनैसो सम मोनदों नै दुब्लियाव फैनो। रज'जोब्बाय। बोरमा गादामलि फैदों नै, माखासे जालांबाय बयबो बोरमायानो। ओरै साइडजों गायनो दंबावो, ओरै बैजों गायजोबगोन। गाबोनफोर गायफैनो सम मोनबा गायफैनोसै। बिसोरथ' दा रज'जोब्बाय नै, जौबायबो। बिराद सान्दुं गोसा नै।